Hei, kata baru. Aiko sungdumun, aibu mithiase. Kulumbai guys, video upload खालामनो थाखाय थांनो नागिरदोंमोन साइकेल गैला दायो थांनो हाला इयावनो दंमोन साइकेला गैला सुरलांबाय सोरबा माबा मोनसे खामानिनि थाखाय बा बहाबा थांनो नागिरनो थाखाय लांबाय दां खिन्थायालासेनो लांबाय दा फैगोनदां जाय लांदों भिडिअ आपलोड आं दुब्लिथिं नुनो थांनो नागिरदोंमोन जानिखि जोंनिथिं दुब्लि दङ नालाय बेवहाय जे एसे नेटवर्कआ बरिहा 3M 2M मोनबाय थायो दायो आङो गुबुन लाहानावनो थांनोसै आरोना बेयावनो थांनोसै गुबुनाव जायोब्लाबो दा बेखौ नेबाय बा थाबायबा मानिया दिरि जागोन सुरलांबाय दा लांदोबा होफैगोन आरो मिथिला आरो सुरलांबाय दा थाबायनासो थांनोसै गुबै लाहानिसिम थांनोसै आरो सुरलांबाय बिदि खिन्थायालासिनो लाङो नामा खिन्थानानै लांनांगौ साला बरबाद खालामबाय बियो आंखौ कत बारखौ गाखोनोनो हायाखै चलो हो गया बेयावनो दुब्लियाव खोथियाबो नायनाय जागोन भिडिअबो आपलोड खालामनाय जागोन बे साननाया जायासै खिन्थानानै लांनांगौ ओइ मटरसाइकेलथ' लय जागा बांदिसि नेকি देखानाय न कत बटन दखान কি আনব বিস্কুট আলি আহিছিল নেকি কি টিভি ভাল কৰিছি মেকানিক আহিছি আচ্ছা ক'ত ৰে পৰলা পৰে খেতি আজি টিভি চাই পাব ন বঢ়িয়া याहा दुकान पहुंच गया गुमिलाहानि न' मोनफैबाय या थैंक यू थांनाय लाबोनायनि थाखाय आरो दे अरे दुकानी गाइस साइकेलखौ सोर लांदोंमोन आदाया लांदोंमोन जे आदाया बयलार फार्माव दङमोन ओमफ्राय न'आव फैदोंमोन थाबायनानै ओमफ्राय आरो माबा मोनसे खामानि जाबाय दां ओमफ्राय आंनि साइकेलखौ लांनानै थांबाय जे मिथियासै जे आदाया आरोबाव फिन खेबसे सानजौफुआव न'आव ओंखाम जानो फैदोंमोन बे समाव आदाया बुंबाय जे आंनो साइकेलखौ लांदोंमोन जे आदाया फैनाय समाव साइकेलखौ लाबोआसै दा बेयावनो दङ आं लायनो थांनोसै जे आइखौ सोंदोंमोन आइबो मिथियासै दा थांनोसै नोंथांमोनखौबो एसे बयलार फिसाखौ एसे दिन्थिनोसै जाबायनो हप्तासे बारलांबाय बयलार फार्माव मोनफैबाय साइकेलखौ इथिं साइडआव दिनदों जे नोंथांमोनखौ एसे दिन्थिनोसै बयलार फिसा नै बयलार फिसा एसे देरबायनो नै ओमफ्राय आदा मोना गैथ'आ दायो जे बहाबा थांदो नामा माबा मोनसे माल लायनो थाखाय जे बे फार्मनि थाखाय बेयाव सानैबो गैया आरोना जे आदानि लोगो आदा बिथांमोन सानैबो बहाबा थांदोदां माल लायनो थाखाय नै बयलार फिसाया बासनफोरखौ सुनानै बिदिहाय लाखिनाय जादों जे बेखौहाय जे बयलारा देरबा मानिया इउज खालामनाय जागोन बा होनाय जागोन दायो जे नांथ'वाखाय बेयाव माने गथायनानै दोनदों जे बेथिंहाय दङ जे दै होग्रा बासन जे बेखौहाय जे पाइपजों जे दैखौ होयो नालाय बे बासना आरो जे बयलारा देरबा माने बेखौबो इउज खालामनाय जागोन दसेहाय आं बेवहाय एसे रेस्ट खालामनोसै या भिडिअखौ आङो बेयावनो दिन्थिनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंब्ला लाइक एन्ड शेयार खालामदो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन थेंक इउ वाचिं जय बर' हारिनि जय